là bị lấy ăn nhóc ngườiเขาได้สิ họ nó chỉ liêng เอาแค่ยัง hả เอาแค่เขาได้สิ chồng cái thú bài liêng rồi không muốn nói chứ là gài chỉ giờ bay lấy luôn đầu luôn xí lọ มือถังก็ giờ đứng đàn á thì chỉ biết sẽ xỉu ơi như vậy Good morning everyone guys. एकदम बयनिबो बिसिम गोजोन फुंबिलि जासि हरनाय थाबाय लोगोफोर गामियाव ओरैबायदि गोजांसै आयु ब्लेंकेटखौनो गाङै गाङै जोबलांसै दा 6थायाव आं दा सिखारबाय एसे खारनोसै मर्निं एक्सारसाइज नोंथांमोनाबो नायलांबाय था बबेसिम आं खारलाङो ना 6:09 AM फुंनि स्टार्ट खालामबाय बे टाइमावहाय dah kirim karena apa? Video, kara, नोंथांमोना बुंबाय थायोना आंखौहाय मानि थाखाय इसिबां हामखो होननानै मर्निंआव ओरैबायदि खारबाय थायोना आङो दा सम मर्निंआव बिराद खारो आं बेखायनो मेजेमफोरा सेस आवलिजोब्बाय This is the view of our village. जों गामिनि लामाया बिदि ससेया आरो ससेनिफ्राय दस्रा नुगोनलाय र' नायलांबाय था ससेनिफ्राय गोसोम लामाया Church of our village लामाया रिपेयारिं जासिगोन नै फोसाबगासिनो दं बेखौ मिथिगौ फाथो सोमदोंमोन बेसेबां थांखोलै देग्लायबा फाथोनि दामाबा सेरखा गोजानै सानना फैगासिनो दं सानजानिफ्राय जारां साना हनै video ada kat lagi video hah नैबे आंनि लोगोनि न' मिथिंगानि थायालै न'आव बेबो बायह्रायावसो थायो न'आव फैबाबो खबरखौ मोना मादै अर सायदों 10 मिनिट लाबायलै नैबे लामाखौ मोनफैनो लामा गिदिर बियो बेजों थांबाय बरपटार फाटाबारि अकुरि and this way Djabang bridge बेजों 1 किलोमिटार थांबानो मोनबाय and नै बेजोंनो आंनि गामिया हाबबाय okay guys 2 minute rest लाबाय दा स्टार्ट खालामफिननोसै after 2 minutes 1 किलोमिटार थांबावनांगौ दङ okay let's go मैयानि दिनावहाय आङो नैबे दैयावहाय थिनफ'आ ना मोनलांदोंना बेवहाय जाय नोंथांमोना इउटिउबाव सर्ट्सआव नायदों नुनो हाबाय जानांगौ फेसबुकआवबो नोंथांमोना नुगोन फेसबुक पेजआव and see here another जुखाम बागान बेसे गुवार जागोनलै बेबा दहाय खाथिनियाव एसे मेंदोंमोन ना दा बै फार्स्टनि स्टार्टिंनि मेंनाया गैला नै एसे स्पिडसिन खारनो हाबाय आं दा एसे स्पिडसिन खारनो हाबाय आं जथेस्थ' स्पिड माने now finally दमब्रु बाजार बियो जों गामिनि दखान ओरै लेफ्ट साइडआव स्कुल दङ गाबोन बुधबार गाबोन बाजार दिन जागोन माब्लाबानो सफैखोमानानै दं साला असायब' सफैनो दंबावो नै बिजनना थगायदोंलै बे आंखौ सोरजोंबा गाखोबोथारदों इयो सोरजोंबा गाखोना फैदोंलै नों फोथायाखै आं नोंखौ बिराद सालु माथो नोंलाय हा
Finally arrive in Djabang Bridge. Delay. Bol gerak dah. Bol naik ni lek feel. See the view here, morning view. Nih, picnic sudah ready जागासिनो जोंना हाइपलि ब्रिजनिया. See you here. बयबो फै बेयाव आंखौ लोगो मोनगोन. दखानबो होगौमोन आङो टाइम गैया. बिहाबो टाइम गैया. मोनसे खोथा खोन्थानि नोंथांमोननो. आंना लोगोआ बिजनना नैबे साइडनिफ्राय फैदों, थुक्राझार साइडनिफ्राय. आं फैदों नैबे साइडनिफ्राय. जोंहा बेयावनो लोगो लाज्लायनाया बेयावनो जायो जोंहा मर्निंआव फुङावहाय. फैनायाव जोंहा दा जों फैबाय साथाम. गोदाग्रा गैयालै न'आवबा. आंनि न'आवबाबो गोदानानैसो जानांगोन. गोदान बिराद मोजां मोनो आंबा. नंगौ. सिखाया बौदों. गावनो दा. गोदानानैसो जानांगोन दे. गोदाबाय था. गोथाव जानोसै. खामला मावनांगौ दंना आबा दा. बेदरना बरियालै ने. मेजेमानो गैया माथो बा खिन्थु. मेजेमानो गैया माथो. दङरा मेजेम. माथो मेजेम. After morning exercise, नैबे जोहोलाव बिथांमोनखौहाय आंनि न'आव लानानै फैबाय. मानो फैदों नै नायनानै लाग्रो. गिबियावनो आंना कमला बागान दङ. Not only here, एकदम ओरैबो न'नि सेरावबो दङ. ओरै सिखावफोर हाबफैबाय थायो नैबे लामाजोंहाय. बेखायनो ओरैनिखौ एसे लांदां खालामनो सानबाय. मानोलाय नों थानायावलाय आंनोलाय मानो खामला नांगौ? खामलानिफ्राय साबसिनखा आं. खामलानि साबसिनखा. नांगौब्ला सोरबा लिंहर. नैबे फंबायाबो बिजननि गामिनिनो. नामा मामोनलाय नोंना? सानफुं. जामबुंसो. जामबुं. सानसेलै दिनै सानसे बेदर लाबोखाबाय सेरसे. बेदर सेरसेजोंनो फुस्लायनोसै आं बिसोरखौहाय. नै खोनाबाय? गोजौआव बेसेबां गोमोन दं बेखौ खाग्रोजोबनाङासैबा मिथिबायना? नैबे आं गाखोफ्रामखानायखा. नों गाखोनो हायो ना हाया नायनि नोंखौ नायग्रोनि आङो. ओमफ्राय नों जुदि हायाबा नै मास्टारा गाखोगोन आरो. मास्टारा गोजौआवहाय खखा बादि बानायखाबाय हनै. एकदम बेयाव थ्रोबल' सोबाय फिथाइखौ साफ्रेबाय लाबोबाय. मोनहाजोबमालै बा. मोनहादों दा? गाखोनाङा एसे बेखौ. माला गाखोलांबाय नै आं फन रायलायगौमानि साला असायबगा. नुहुरबाय? दे दान्दाया थुखोना हरदो दे बाबु. हा? मा सेन्देला दा? आथिं सायो. जि अजन नोंबो 80 केजि. नों गोजौ गाखोनानैबो गावहरनो नाङाब्रा. जोंहा उसुबिदा जायोद्रा मोनामफैयो. नायनो हागोन नै गाइसमोन. गोजा लखानि. खोजिमा अरदोंना अराखैरा? नों गोजौनिखौ आयो गोजौआव बिराद गिदिर दंना बेखौ थुख्लायजोबग्रोनांगोनसै.
ओइ नै बिजन गोजौआव हनै आयो नै नै देखि फायसु आमी नै आयो माबा संग्रा खाबाय नैयावहाय वा yes udah ना खिलायनायखा ओरैल' बै समावहाय ओरै दाउसेना नै बिदि सौग्ल'फैयो साला गोमोनखौ दहायसो जादों फुङावसो दाखि ओंखाम जायो नामा सानैखौसो दुइथासोआवसो जागोन खुरैसे बिदिखौ लाया ए दे खुरैसे लानानै फै बिदना बन साखिनायसै जों दे फैदो सिरिबाय हनै ओइ नै ओंखारदो नैबेखौ नोङो दोनदों जादो सफैबाय नै नैबा बेखौ जानानै गोजोननाय लाग्रोदो आयै मेजेम बरिया नुहुरदोंलां बेखौ जादो मेजेम गोनांखौ एडभान्स बर'दिन जोंना एडभान्स ख्रिस्टमास आंनाव दिनै बेबो हाग्रा बारियावसो बे मेजेम दां बे मेजेम गालै जानानैखौ नुबाय दा बेदर लाबोबा खिबु खाबोजोबनो साला खावफिनबाय मा बरिया एसे माबाफोर खम जाबावदों नामा थिखा सलिड नेक्स्ट एटेम्प गाइस नै बेखौ आक्रमन खालामसिगोनलाय मानोबा हाबदों नारें खमला जानायनि फैसा गैले नामा होनदों फैसा गैले नामा होनदों फैसा गैलेलै नारें खमला मावनानै जाया फाननानै जायाब्ला नों दा गाखोदोल' आं सुवाखौ दानखाजोबना होनोसै दे देनजार गाखोग्रा नुखायो नोंखौ बेजों जाग्रा नुखायोलै आंखौ औ आं बहा बेजों जायो जाया खिन्थु आखा फाखा माने आखा फाखारा जेरावबो आखा फाखा देबा गाखो गोसोआव थांबाव एसे जाखैयाबो थांबावगोन नोंनो लामा बानायना होजोबनि आङो नों दहाय खैजिमा नुदोंमोन ना औ गैया बिले मा मुलि खाजोबखो फैबायना आङो खैजिमा राजा फैबाय नामा रा खाजोबबाय ओंखायनो आं फैनाय लोगो लोगो खारजोब्बाय आं नैबे सुवाखौ देन्जार नुदोंलै खिन्थु बेखौ दानखाथारनांगोन औ मिथिबायना मावदो बेखौहाय मावदो एम्बु बायदि नुबायलै एम्बु बायदि ओइ सिरिबायलै ओइ गावाखै दा नै हमखानाय बिदिनो एम्बु बायदि नुदों नै एम्बु बायदि नुदों औ गावफैबायरा थोब नै आयै सिसलै गावफैबायरा आं नायासै बेखौ सिखाखौ नांगौबो थादों हबे लाफा हबे चार्जारा लान्च ब्रेक फाफ्लि सायो माथो सायो आङो सावगारल'खा बिराद गिलिर जाबायलै फाइनाल रिजाल्ट